दिपक यस नोंथाङा जेसेबांखि हब्राया मानो जेसेबांखि बाब्राबा मानो जों नोंथांजों दिनै चेलेन्ज खालामनो रेडि फैला एमसीएलए आरो थैनिगा बर' सावथुन दिन्थिफुंनो लाहार फाहार सान्तिपुर सावथुन अनसाय गौथुमनि बानजायनायाव सान्तिपुर माइ बाजार थावनियाव थैनिगाब आरो फैला एमसीएलए बर' सावथुन दिन्थिफुंनो लाहार फाहार चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर माइ बाजाराव 12 नभेम्बर खालि दिन्थिफुंगोन थैनिगाब आरो आथिखालाव खौरां बिजोंनि गेजेरजों मुंदांखा जानो हानाय फैला बरगयारिनि लिरनाय आरो बिथोन होनाय आबुं बर' सावथुन फैला एमसीएलएखौ बोहैथि दाननि 13 नभेम्बर खालारखालि दिन्थिफुंनो साखाफारा बेनिखायनो सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैना नायफैनानै हेफाजाब होफैनो हांख्रायहरदों सान्तिपुर सावथुन अनसाय गौथुमनिफ्राय नैबे सिगुन राजाया अखाफोरखौथ' इउटुबारफोरा बिगासिनो दंना बै एनिथिं एमजे प्रान्जल नार्जारि प्रकाश नार्जारि मोना हाट बै बड'लेण्ड टाइगाराबो बिदि नामाब्रा खुलुमबाय सावथुन नायनो मोजां मोनग्राफोरनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय जोंहा फैगौ 12 आरो 13 नभेम्बर खालि सान्तिपुर माइ बाजाराव बर' सावथुन दिन्थिनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों बे सावथुननि मुङानो जाहैबाय 12 नभेम्बराव थैनिगाब आरो 13 नभेम्बराव फैला एमसीएलए साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जोंनि सान्तिपुर बाजाराव लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। बेसे समनिफ्राय देखायनाय जागोन टिकेटनि बेसेना बेसेबां जागोन? टिकेटनि बेसेना जाहैबाय सियाराव 100 रां आरो गाहायाव एबा हायाव 80 रां। बेसे समनिफ्राय देखायनाय जागोन? जों देखायगोन 8 बाजिनिफ्राय। बै सावथुनाव रल खालामनाय बा बाहागो थानाय लोब्बा थानाय सोरबा आर्टिस्टफोर फैगोन नामा? आर्टिस्टफोरखौथ' जों लेंहरनाय जायाखै नोंथांमोनहाबो मिन्थिखागौ नायगिरिफोरा जोंहा फैला एमसीएलएआव दङ जाहैबाय फैला मेन्डेला आरो दाब्ला बिसोरो दं जाहैबाय गुबुन मोनसे सावथुनाव दं जाहैबाय एक्ट्रिसआव जाहैबाय मौसम आरो एक्टराव जाहैबाय राजिब केपासिटिया जाहैबाय सियार दङ सियाराव जोंहा 1000सिम जागोन आरो गाहायाव जोंहा ट्रिपाल बनानै होजोबगोन आरो बेयाव 500सिम जागोन आरो केपासिटिया। टिकेटनि बेसेना बेसेबां? टिकेटआ जाहैबाय गाहायाव एबा हायाव 80 थाखा आरो सियाराव 100 एबा 100 थाखा।